So finally guys, आंनाव Google AdSense फैबाय आरो नायदो नुदों दा अके नोंथांमोना हेपि जादोंना जायाखै आंनि Google AdSense सफैनायावहाय प्लिज कमेन्ट खालाम ओमफ्राय नोंथांमोना मानो भिडिअखौ नायनो बायो फालाय Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my channel. लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो हपफुलि नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ ओमफ्राय दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन होनना बुंब्ला नों मिथिखाबाय जानांगौ स' भिडिअआ मानि सायाव अब्लाबो आङो बुंना होबावनोसै स' दिनै भिडिअआ Google AdSense नि सायाव जागोन आरो स' नायदिनै लोगोफोर स' फाइनालि आंनि जेनाखि Google AdSense बियो थांनाय 9 आगस्टआवनो फैदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ आङो लायनो सम मोनाखैमोन बियो पस्टआवसो फैदोंमोन नालाय न'आवहाय ओमफ्राय दाख्लै 15 आगस्टआव आं सम मोननानै लायबाय आरो ओमफ्राय दा बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय नायबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामोबा जाया नङा होमबा नोंथांमोना मिथिनो लुबैयो ओमफ्राय गोबां मानसियानो सोंहरगासिनो आंनावहाय जे फैसा मोनबाय नामा मोनबाय नामा होननानै स' फाइनाल लोगोफोर नै आंनाव बे बुस्थुआनो दोनसो फैदों आरो माने आंनावहाय देग्लाय मा होनो बे मासावसो फैदों ओमफ्राय आं बेखौहाय माखासे प्रसेसिं खामानि दङ बेखौहाय आङो फिलआप खालामबासो ना बे जासिगोन आरो ओमफ्राय बेखौहाय मा रोखोमै खुलियो होननानै बुङोब्ला बेजोंहाय माखासे खुलिनायनि बाव दंखायो रिमुभ साइट इट इज फार्स्ट ओरैनिफ्राय जेनेबा बोखाबाय बेखौहाय बेबायदि आरो बेखौ भेरिफाइ खालामनांगौ खोन्थाथ'ला पिन नाम्बारखौहाय दा बे सिङाव दङ नै प्लिज नट दैट we will stop serving ads through your account if you do not use this pin to verify your address within 4 months. So लोगोफोर जेनाखि Google AdSense सफैनानै आङो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आरो ओमफ्राय जायनाखि बिथांमोननावहाय Google AdSense फार्स्ट फैदोंमोन नोंथांमोना माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट खालामना खोन्थाहर आंथ' फुरा खोनानाय लोगो लोगो एक्साइटेड जादों आरो नायनो थाखाय ओमफ्राय सम मोनैयावसो आं लायनो हायाखै ओमफ्राय दा नुनानै गोसोखौ बिराद मोजां मोनदों ओमफ्राय आङो न'आव थांनानै लायनायावबो माने एक्सप्रेस खालामनो हाया आरोना बिराद मोजां मोनदों गोसोखौ ओमफ्राय लोगोफोर आङो बे Google AdSense सफैनायनि सिगाङाव आंनावहाय साननाय दंमोन आरो जे फैगोन ना फैया मानसिफोरनिफ्राय खोनायोमोन जे Google AdSense आलायनो बिदिनो सोरनाबा 3 मान्थनि उनावसो फैयो सोरनाबा 2 मान्थ 1 मान्थ बेफोरबायदि आरो खिन्थु आंनिया बेबायदि जायाखै आङो लाइक 28आवहाय बानायदोंमोन खोमा आङो जुलाइनि 28 बा 26 बा 27 आं एक्जेक्टलि गोसोआव गैला डेटखौ नायबासो गोसोआव थागोन माबायावहाय आरो मेलावहाय नायबा नुगोन खिन्थु आंनि आइडियावहाय 26 नङाबा 28 आरो बे मोननैनि गेजेरावहाय ओमफ्राय आं बेयाव एप्लाइ खालामबाय ओमफ्राय एप्लाइ खालामनानै जुलाइ मासनि 28 दे 28 नङाबा 26 आरो ओमफ्राय आगस्टनि 9 तारिखआवनो फैदों आरो आं मालाबाबो बिलिभ खालामाखै बेफोरबायदि फैगोन होननानै दा फाइनालि नै नोंथांमोना नुबाय आंनि आखायाव बे बुस्थुआ दङ दा बेखौ मोननो थाखायनो बिराद खस्थ' खालामनांबाय आङो आंनि चेनेलाबो मनेटाइज जानो जाख'वाखैमोन ओमफ्राय दा आं गावखौनो गाव लाकि फिल खालामो आरो खारन आंना सर्ट भिडिअजोंसो मनेटाइजआ कमप्लिट जादों वाच टाइमा आरो मनेटाइज जादों दा गासै नायगिरिफोरखौ आङो बेखौनो होननो सानो जे आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच गासैनिसिमबो भिउवार्सफोरनि थाखाय ओमफ्राय जायनाखि आंनि साबसक्राइबारफोर बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर दा उन समसिमहालागै नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय जाहाथे उनसिमहालागै जौगालांनो हायो बेनो बाय माखासे इन्सट्राक्सनफोर दङ ओमफ्राय बेखौ आं ओरै सिंजों देखायला दा जाय बिथांमोना मोनफेरखांखाबाय बेनि सिङावहाय मा थायो बेखौ मिन्थिखागोनखा नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोन नङाब्ला जेनाखि बे माब्लाबाबो पसिबोल जानो हानाय नङामोन स' बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच दिनै भिडिअखौ नायना माबायदि मोनखो आरो नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनबाय जानांगौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां मोनगोन बा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय आंनि चेनेलावहाय दासिमबो गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामलांदो आरो फैबाय थानाय आपडेट्सफोर मोनबाय थानोब्ला नटिफिकेसनखौहाय अलआवहाय ओमफ्राय लोगोफोर एसे बेकग्राउन्ड साउन्डफोरखौहाय इगनर खालामबानो जाबाय खारन माखासे खामानि सोलिगासिनो दङ प्लास गथ'फोरबो थांलाय फैलाय दावराव जागासिनो दङ
बिनि खारनैनो एसे मोजाङै खोनासं। लोगोफोर आङो जोबनायाव बेखिनिखौ बुंगोन दासिमहालागै जेनाखि जेरै सापर्ट खालामबाय थादों बेबायदिनो उन समसिमहालागै सापर्ट मोनलांबाय थागोन होनना आसा खालामबाय। अब्ला भिडिअखौ दिनै बेखिनियाव दोनथ'नोसै। थेंक इउ स' माच। नेक्स्ट गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय, लाभ इउ अल।